खुलुमबाय लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय। नै आं दिनै बेरेफुंजानि मा खालामनो नागिरदों लोगोफोर, आङो बेरेफुंजानि नै बिफां गायनांगौ नै लोगोफोर बिफां गायनो नागिरदों। नुबाय दा लोगोफोर बिफां गायनोसै आङो। मा बिफां बे लोगोफोर? नै बिराद गिदिर देरग्रासो लोगोफोर बिफाङा, माने बिडिपि ना मेम्बारफ्रा बयबो माने गायजोबनांगौ आरो बे बिफांखौ। बे अमृत बृक्षा आन्दलन नोंथांमोनहाबो मिथिखाजोबगौ। जोंना आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामाव बिफां फुलिखौ 3 कौटि गायनायनि बाथ्रा बुंदोंना लोगोफोर। दा गोबां मानसियानो गायगासिनो, ओरैहाय सेल्फ हेल्प ग्रुप, बेजों लोगोसे बिडिपि जोंना बिडिपिनि, आरो बेजों लोगोसे स्कुलफ्रावबो एसएमसि बडियाव गासिबो गायनो हरजोबदों। बेजों लोगोसे सरकारि जाखिनि खामानि मावग्रा आरो माखासे एनजिअ बिथांमोनहाबो गायजोबगोन आरो। दा मैयाहाय आं लायाखैमोन, कारिगावनि जोंना आइसि सारआ जोंनावनो होफैदों बिफांखौ। दा बिफांखौ जोंनि बे बिडिपिनि मेम्बारफ्रा आंनाव लांफैजोबनानै माने गायनांगौ आरो। दा सिगां आङो बेरेफुंजानि गायग्रोनोसै लोगोफोर। दा नोंथांमोनहा सोर सोरहा गायखो कमेन्टआव खिथाहरलायबानो जाबाय। आरो लोगोसे आङो मोनसे खावलायहरनाय लोगोफोर, जाय बिथांमोनहा आंनि एसपिकेसन इउटुब चेनेलाव नायदों, बे बिथांमोनहा नायनानै जाहाथे लाइक कमेन्ट शेयार खालामो, आङो बेखौनो खावलायहरो लोगोफोर। आरो बेजों लोगोसेनो जाय बिथांमोनहा आंनि सानसुमा फेसबुक पेज बेखौ नायो, जाय बिथांमोनहा फल' खालामाखैमोन, बे बिथांमोनहा अननानै फल' आरो लाइक शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे आंनि चेनेलाबो एसे बयजोंबो मिथिजायो। दा आं बिफांखौ गय बारियावनो गायनोसै। बिफाङा गिदिर देरो नालाय, सेराव गय बागाननि एसे सेराव गायनोसै आरो लोगोफोर। दा थिथा साबसो बिराद गिदिर देरग्रा, ओंखायनो न' खाथियावबो गायजाया लोगोफोर, न' खाथियावबो गायजाया, लामा सेराव गायनोसै आरो। देनां थांनानै गिदिर जायोब्ला हाखावनोबो मोनसिगोन ना लोगोफोर। नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं मारै गायो लोगोफोर बिफांखौ। हाग्रा बारिसैलै, गोबाव गायसैलै आंहा। मिथिखाबाय दा खाथिखौ बोखानानै गारसै लोगोफोर। गोजाननिफ्रायसो लाबोनायलै बिफाङा।
फाइनालि गायखांबाय लोगोफोर बिफांखौ बे बिफांखौ गायखांनानै फट' खेबनानै जिपिएस केमेराजों आपल'ड खालामनानै रेजिस्टार खालामनानै दोननांगौ दाख्लै सिगांहाय रेजिस्टार खालामखांबाय लोगोफोर दा रेजिस्टार जाय बिथांमोना रेजिस्टार खालामदों बे बिथांमोना बिफांखौ गायनांगौ आरो बिफां गायखांनायनि उनाव मा खालामनांगौ जिपिएस केमेराजों खेबनानै आरो बेखौ आपल'ड होबावनांगौ आरो फट'खौ दा अब्ला लोगोफोर आंहा गायखांबाय नोंथांमोनहा गायखांदोंना गायखाङाखै कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर